थांनो थायो नोङो फेनावनो खिगुजोब्बाय आं संनाया गोथाव जाया जोंना बिराद मोजां मानसि दङ जों वाव गगे हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय सोर लोगोफोर दायो नुखादों सोर संदों दिनै रान्धनिया गेस गैयाना बिराद गरम आरोना सान्दुं गोसाथार ओमफ्राय दायो मर्निं 9टा बारबाय आरोना दायो टाइमा ओमफ्राय हासबेन्डआ बे दिनै बेदर संदों आरो बिथाङा जेबो सिनाया मानसिखौनो गोसोम सामसोनि नै हासबेन्डनि बेदर संदों दाहायसो नायदो दाहायसो मोजां दाहायसो ओमफ्राय जोंना मैदाजों टमेट'जों मिक्सारसो ओंख्रिया मस्लाखौबो होखादो गोथाव जाखासिगोन खोमा आं संनाया गोथाव जाया मालाबा सङा आङो गोबावजोंसो संगोन जाहाथे जानानै जाहाथे नाम खानांगौ आरोखि ना नाम गैयाबा सङा आङो गोथावबो जायो अबसे बिनि संनाया अबसे गोथावबो जायो बिथांनि संनाया दिनै जानोसै गेस गैयाना साला आंल' अराव संबाय थानांगौ बेखायनो बेखौबो सङोबोदों आङो दिनै संथों साला गरमाव माबायदि मोनोना हिनजावफ्रा अराव संबा गरम मोनो ना मोना एसे बुजिथों आङो मैयाबो ओरैबायदि गरम मोनजोबदोंना आङो मैया मोनायावनो थारमाने फुङाव माने टाइमा हास्लाबा जायोना मोनायावनो लारु सावनानै दोनदों आरोना आङो लारु माने ओरैनो बायदिसिना जालु लुगैबाय थायोना ओमफ्राय बेनि थाखायनो मालपुवा सावनानै दोनदों आरोना आङो ओमफ्राय मालपुवानो होनजाला आरोना फुरा मिक्सारजोबोखा आरोना जिखुनु जानो लुगैनानै लादु सावदों आरोना लादु जिखुनु जा लादु ओमफ्राय ओरैबायदि गरम मोनदों मोनायावनो दुगैखानांदों आरोना दुगैयाबाथ' उन्दुनो हाया होननानै आं दुगैनासो उन्दुखादों गरमानो 11टाफोरावसो सावखांदों खोमा ओमफ्राय दिनै आरो सानडेबो ना बिनि थाखायनो मैया एसेबां लेट जाबाबो जेबो नंला होननानै माबानायबाय आरो फुङाव माने टाइम लायो ओमफ्राय नों खामानि मावनो ना सावनो ना ओंखाम ओंख्रि संनो बेबायदि जायो आरोना ओमफ्राय दिनै आरो मर्निंआवनो हासबेन्डआबो सिखांबाय ओमफ्राय खानाय सिनजाहैनो नागिरदोंमोन आरोना बेसोरा दखान गैया खुलियाखै ओमफ्राय बेदर लानानै फैग्रोबाय बियो ओमफ्राय दा थांफिननोसै आरोना जाखांनानै खुलिबायमोन दखान खुलिबायमोन थारमाने दस्रा दखानफ्रा खुलिबाय ओमफ्राय माने गावहा जेराव सिनजायो बे दखाना खुलियाखैमोन आरोना ओमफ्राय माने मानसि बिहिर जाथारोना ओमफ्राय ओरैनोबाबो बे सिनजाग्रा दखानाव ओरैबायदि बिहिर जायो आरोना ओमफ्राय मोनसे गोजौआव दङ ओमफ्राय मोनसे गाहायाव आरोना मोननैबो बिहिर जायोनो आंबो थांफाखांबाय जिखुनु जाया नोंसोर नुखांखाबाय ना खेनसे देखायखांखाबायमोन आङो बेयावथ' ओमफ्राय बै गोजौनियाव देखायदोंना देखायाखैमोनथाय मिथिला आङो ओमफ्राय माने जेराव गाव सिनजाबाय थायो सिना जाना बेयाव सिनजाहैबा मोजांसिन जायो नालाय बेनि थाखायनो दस्रायाव सिनजाबोआसै आरोना बियो ओमफ्राय फुंबो ना आठथाल' जादोंमोन ना नोङो मा आदसा मोजां सिनग्राजोंसो सिनजायो आरो सिना जानाजों खुनु खोथा गैया खानाय सिनजानाय माने खानाया जायफ्रा मोजां सिनो बेजोंसो सिनजायो आरोना बेबो नुबाय मा होनो ओमफ्राय लोगोफोर आंहाबो थ्रेडिं खालामजानांगौमोनलै ओरैबायदि मुसुखा रज'जोब्बाय ओमफ्राय फिथर जाजोब्बाय ना मोखाङा ओरैबायदि पिम्पल जादों आरो दासान्दि बुंनांला ओमफ्राय बिखुङाबो पिम्पल जाजोबदों आरोना ओरैबायदिनो ओमफ्राय गरमजों जादों ना मादों मिथिला ओमफ्राय मुसुखाबो ओरैबायदि लावजोब्बायना बुंनांला आरोना थाथ'थोंसै बिदिनो ओमफ्राय उनाव माबा जानोसै आरोना एसे थांबावनोसै सप्तानैसो थांबावनोसै बिनि उनाव थ्रेडिं खालामजानोसै आंनाबो नायजाथारला आरोना ओमफ्राय ओरै खानायखौथ' बोथ'नाय जायासै बोनो होनैनो माने स्किमाव थांनाय समावनो बोदो होननानै बुंदों हासबेन्डआ ओमफ्राय आं मानि थाखाय बोजायाखै होनब्ला एसे आंहा फैसानिबो प्रब्लेम ओमफ्राय होमबाबो मेनेज खालामगौमोन आरोना बोजादो होननानै बुंदोंमोन हासबेन्डआ ओमफ्राय मानो होनब्ला दा आङो दसेल' जेनेबा सप्तासेनि थाखाय बेरायनो थांगोन ओमफ्राय बेयाव बोजानानै दाथ' गोलोम बोथोर सफैबाय खानाया गाज्रि जासिगोन ना बेनि थाखायनो गरमाव आरो खानायखौ थेबखा लानो लुगैयो ओमफ्राय बे मोखांफोरनिया दै नांनानै ओरैनोबाबो गाज्रि जाखायो थाब बेनि थाखायनो आं खानायखौ बोजाथ'वासै ओमफ्राय उनाव बोजानोसै ना थान्दा सिजन सफैबा ओमफ्राय दासान्दिथ' एकदम माने फैसानि प्रब्लेम आरोना दाथ' बोजानो हाथ'खाया ओरैनोबाबो गरम ओमफ्राय थान्दा बोथोर सफैबा बोजानोसै हासबेन्डनि ओंख्रि संनाया गोथाव जायो ना जाया दाहाय खोन्थागोन आङो दायो संगोरथोंसै र' बेदरानो गेब्लेबायना बेलाय बरियानो न'नि टमेट'सो बरियाखा आरो मैथायाबो न'नि बे गोरलै दाख्लै जानानै गायफैनायमोन ओमफ्राय अदाबा मोजां नंगौना नङा लोगोफोर खोन्थाहरलाय
एकदम गोजान जायगानिफ्रायसो लाबोदों आरोना बेखौहाय लवगोफोर ओंख्रियाथ' मोनबाय दायो जानोसै आरोना टेस्टि जादोंना जायाखै हासबेन्ड संनाया खिन्थु लास्ट एन्डिंआव संख्रिखौ आंसो साखिदों आरो दादा गोथाव जासोनालै दादा संनाया ओंख्रिया गोथाव नङा गोथाव नङा स' जानोसै टेस्टि नंगौना नङा टेस्टियाथ' टेस्टि जाखायो गोखै ओंख्रि आरो स्पेसियेल दिनै हासबेन्ड संदोंना गोथाव जाखागोन ओलै मोस्रोमा माने मोस्रोम जादोंथाय खालि मोस्रोमल' जादों माबा ना बाथोनाव सिन्थाय मोस्रोम जायो फाग्लाजो जोंनाव जा मोस्रोम जादोंना बुंनांला मानोबा इसेबांनो ना बाथोनावनो मोस्रोम जाबावबाय गरमा ओरैबायदि गरम ना बुंनांला आरोना थैनो बायदि गरमखा टेस्टि जादों मानो जायाखै जाखो बेनि सायाव आरो मा अमा बेदर ओरैबाबो गरमखा जालायबाय अमा बांसिन गरम जासिनथोंसै अमा जानानै ओंखामखौ बांद्राय लायाखै गरम ना जानो हानाय नङा ओमफ्राय बिनि सायाव मैया सावनाय मोनायाव सावनाय मालपुवाखौ जादों दहाय गुरनै खावसे बै टेबोलाव जोंनि टेबोलाव उन्दुग्रा टेबोलाव खावसे दंमोन बेखौबो होहैबावबाय नुबाय नालाय जालायबाय आरोना मोदोम लांदासो देखायथ'लां बेखौ गस्ला गानाखै दुगैदों माबा हाग्रा फोसाबदोंमोन जाखादों नुवाखै बे जाम्बा नालाय ना दिनै सानदे ना खामानि गैया बेनाबो डिउटि गैया ओमफ्राय खानायखौथ' दायो सिनजायगोन दा मानसि फैयो ओमफ्राय दायो माने हाग्रा फोसाबहोजादों आंजों हाग्रा जाजोबदोंना बेखौनो दाबो दंबावो एसे फोसाबनो ओमफ्राय बेयो माबा गिदिर बेन्दों बेनला ओमफ्राय गरसि बिफां बेखौ दानफायबाय आरोना ओमफ्राय दोननो हामानोना बिदिखौ दानफायहोबाय आङो एसे दंबावो आरो गोरलै लाम्फाखौ टाइम मोनबा बानायनोसै न' फोसाबनोसै आंथ' फुला हाग्राखौ दिनै जिखुनु टेस्टि जादों आरोना ओंख्रिया स्पेसियेल होननानै सानना लानांगौ मोननोबो मोनजालाबाया बिनि संनायखौ संलाबायनो नागिरा ना गोसोजोंसो खोथा गाव गोसो खुसिबा खिन्थु मावना होजोबो हौवा मानसिना बायो हौवाफ्रा हौवाफोरनि खामानिखौ मावनो मोजां मोनो हिन्जावफोरनि खामानिखौल' बहाथो होनबाबो दिनै संना होबाय बेसेरा ओंख्रि संग'बाय आरो ओंख्रि संबाय ओंख्रि लायबाय बेदरखौबो लायदों गावनि हाग्राबो फोसाबदो बनबो सुनो होबावनोसो आरो बनखौ माने बना जोंनिया न'नि बिफांफोर हाफायनाय दानफायनायफोरा बना गैला जोबबाय सङैनो हारसाफ्रासो बार्थडे खुंलायलायनानै थांदों बिसिजाफोरा बन ओमफ्रायो माने जोंना बै समाव अमाबो दंमोन ना ओमफ्राय बेनोबो आदार सङै जोबजोब्बाय ओमफ्राय दायो माने एसे बाथामफोर दं आरो एसे गिदिर ओमफ्राय दंफां दंबावो सिननानै दोननाय बेफोरखौ माने सिननो जोंना रुवायानो बायबाय ओमफ्राय बे बाथाम थखथाफोरखौहाय बेखौ सिनखावहोदों आङो बेखौ आं सिनखावनो हायालै मा होनो एसे फिसाखौ सिनखावबाय आङो मैया ओमफ्राय आखाइ सायो बिरादनो आरो सिखाया बारा मोजां नङा गबाय थायो रुवाबो गैया बायस'बाय ओमफ्राय बेखौनो सिनखावहोदां नांबावगौ होनो मोदोमा बासिनानै आंनाव ससे मोदोमा स' जाखांखानोसै जानानै लानोसै खावफ्ला जानायखौ देखायथ'ला दायो जोङो मानि मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना दहायो जाखां लोंखां ओरैबायदि दसे थाबाय ओमफ्राय जि आरि खनस्रांबाय अखा हालाबायबाय बार बारलाबायबाय गुदुं गालदांनो ओमफ्राय दायो सनालिजों दावलागासिनो दं आरो ओमफ्राय हासबेन्डआबो खानाय सिनजानो होननानै थांबाय बेबो खानाय सिनजाहैनो थांबाय बाजारावहाय ओमफ्राय जोंहाबो मोनसे खामानि दङ बेयाव थांनि दसे होबाय थादो होमबा नायलांबाय थादो फैनानै नै हनुमान मन्दिर मोनफैलायबाय जोङो ने सुजया कय गेसेला टिउसन
हनुमान मन्दिर मोनफैबाय दायो जोङो बै बे नुहुरनाय लामाजों हाबलांसिगोन आगसिथिंजाय स' दायो जोङो हाबफैबायानो आरोना ओमफ्राय न'आव ससे थांबावनांगौ गोबाव जाथारबाय आङो बै बाराव जोङो मोनायाव हाबा जाफैदोंमोन ना नोंसोरनो देखायदोंमोन आङो बिथिंजायनो आरोना बिसिनि बे हाबा लागोनि खाथियावनो आरोना दायो थांनोसै स' दा देखायगोन आं मानि थाखाय फैदों ओमफ्राय मालाय न'आव भिडिअ आं लानो बोरैबा मोनलायलाङो नै आयंमोननि न'आव ओमफ्राय दा नायनोसै जुदि बिसिनाव भिडिअ लायाबाबो आं मानि थाखाय फैदों मा खामानि खोन्थागोन आरोना स' नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव सिरि सिरिथार आरोना ओरैजायनो बेयावबो न' दं मोनसे सनालिया नै माला बिमादै मोनाव जि गेलेफैबाय गेलेग्राया जि गेलेग्रा होबाय बिमादैया दा हरसै मामिनो ना मा बुस्थु बेलाय गेलेग्रा नै मा गेलेग्राफ्रालाय जाबाय ग्रोब जाबाय नै सिङाव माबा दंलायलायोथ' खुला थांबा थाङो ए नै ओरैजाय बोखाजायोथ' आरो बेलाय नै बे सिखाजों हाखादो बेजों बे नों लानायजों जुखामाबो नै मा गेलेग्राया देन्जार देन्जारनो ओमफ्राय नै बिसोरखौबा मा खालामोलाय दा बाव संजानानै जायो ना माथो जाखो वाव गगे वाव स' लोगोफोर दायो न'आव सफैफिनबाय आरोना जोङो ओमफ्रायो दहायो मानि फुरा अखा हादोंमोन आरोना जों जखन बिसिनाव थाङो जखन बे नानि गेलेनाया आं भिडिअ होदोंमोन ना दासो सिगाङाव देखायदोंमोन बे समाव मानि फुरा अखा हादोंमोन आरोना खोमसिनो फुरा ओमफ्राय बाजारावहाय एसे गोरलै अन्थाइ गोलैबोलायलायदोंमोन आरोना ओमफ्राय मानि आं मानि थाखाय थांदों होनब्ला जोंहा हासबेन्ड आरो माजों बिखुनजो बिनि मानि आयुष्मान कार्ड बानायदोंमोन आरोना ओमफ्राय बे मानि दासिमबो सफैयाखै ओरैबायदि गोबाव जाबाय आरोना आं मानि बेखौनो खबर लानो होननानै थांदोंमोन आरोना फनबो फैयाखै नालाय ओमफ्राय बिनिखायनो खबर लानो होननानै थांदोंमोन आङो दायो होनदोंखि सफैबा फन फैगोन होननानैहाय ओमफ्राय अखा हाबायना दसे थाथ'नांबाय बिसिनावनो ओमफ्राय जोङो दायो न'आव सफैफिनबाय आरोना फैनानै भिडिअ खालामबोलायलायासै आङो अखाजोंनो ओमफ्राय हासबेन्डआबो बाजाराव थाबथानानै थादोंमोन बेबो अखा हानानैहाय ओमफ्राय बेबो फैबाय न'आवहाय बे आंनि सिगां फैग्रोदों आरोना बे फन हरबा आंबो ओंखारबोहां जाखाबायमोन मानि जाय आसान न'आव थांदोंमोन नालाय बेनिफ्राय आंबो फैबाय बे सफैग्रोबायना बिथाङा दुगैनानै थाबाय रेडि ओमफ्रायो जोंबो दा बावैसो सफैदों मा जादों होनब्ला सनालिया जोंना दिनै ओरैबायदि माबा मिनिथाव जादों आरोना बुंनांला बिमादै मोनाव थांबाय ओमफ्रायो साहा फुदुंलायनानै होबाय आरोना बिमादैया लाल साहा आंथ' लोङा बेनो फुदुंनानै होबाय फैबाय थानाय जाया गोबावजों खनसे फैयो होननानै लाल साहा फुदुंलायनानै होबाय थालिर जाहोबाय थाइनै आरो थाइसे न'आव लानानै फैबावबाय आरो बिस्कुटबो जाबावबाय ओमफ्राय दानाबा मेन खोथा मा जादों होनब्ला आं होनबाय नोङो दसे दिदिजों थाथ' बे मानि आयंनि फिसाजों थाथ' दसे ओमफ्राय जों सानैजों सोंहैनि होननानैहाय बे आयुष्मान कार्डखौ थांबाय आरोना आसान न'आवहाय दाना बिब'जों गेलेबाय दानाबा खिनो ओंखारबायनो खोन्थानानै लायासै फेनावनो खिगुजोब्बाय सनालिया मा जाबावनो एफा गिदिर देरनानै खिगुजोब्बाय बिमानो खोन्थाहरबाय गाबबाय लाजिनानै जिनो रायलायला होननानै बिमाजों फनखौनो रायलायनो नागिरासै आरो रायजाबायबो आंजों खिनो ओंखारदों होननो हाया नोङो माखौ लाजिनांगौ होननानै जानायखौलाय माथो लाजिया नोङो होननानै रायजाबायबो आंजों ओमफ्राय थुखैजाबाय फैनानै साला आंजों पेनखौथ' फिसौ गारहरखाबाय आङो एकदमबारैनो ओमफ्राय गस्लाखौ सुबाय आङो दा स्राव सोमनानै दोनसै दा मोनायाव दिनै सुखाला आङो बे गस्लाखौ गाबोनसो सुसिगोन आरोना ओरैबायदि मिनिथावना मा होनबावनो आरोना उन्दैफोरखौ ओरैबायदि लाजियो ओमफ्राय न'आवबा नोंसोरनो खोनाबाय थाखायोना ओरैबायदि थेव रायलायो माने सेकेन्डआवनो गाबज्रियो ओमफ्राय मानसिफोरनाव थांबा ओरैबायदि लाजियोना गथ'आ मा होननांगौथाय आरोना बिदिनो लाजिनायनि थाखायनो खिगुबोबाय ओमफ्राय दानाबा लामा थाबायबोबाय सानैजों बास स्टेन्डआवबो खाजा लालायलायनानै फैबाय आरोना बेयाव जोंनि गसाइगाव बास स्टेन्डआव बङाइगाव बास स्टेन्डआवहाय लासिं मानसिफ्रा नुजोब्बाय खोमा दाबा मा होनबावनो ओमफ्राय जखन आङो जोंनि गलि हाबखाथारबाय न' मोनखाथारनोसै बे समावथ' एसे दै थायोना लामाया जोंना अखा हाबा ओमफ्राय बेयावहाय बानोसै फैदो दैयावहाय दै दङ बानानै लानोसै आङो फैदो ओमफ्राय
बाजानाया आथिङा एकदम माने गोजौ माबा लाबाय थिखोनानै लाबाय एकदम आथिंखौनो लाबोला हमथा होला आंखौ ओमफ्राय मा जाखो सानबाय आं आयौ थाम्फै अरबाय आइ बे रेस्ट लाबोलाय मा जाखो सानबाय आरोना आङो ओमफ्राय जेनेबा आथिंखौ माने एफा गोजौ लाखो होननानै दांबा सेस खिजोबनाय खिखौनो दांलाजोबफ्लांबाय आं थि गाज्रिनो स' लोगोफोर बेखिनि खोथाखौ शेयार खालामबाय आं नोंसोरजों जालांनाय सनालिनि उन्दैनि जाथाय जानानै थांबाय देनां देरबा गावबो नायथोंसै ओमफ्राय गाव मिनियो ना लाजिनो ओंखारो बे गावनि खोथासै जिखुनु जा लाजिदों बिरादनो बिमानो खोन्थाहरदोंमोन आङो फन हरनानै आंथ' खोन्थाहराखै बिदाया खोन्थाहरदों आरोना आं थुखैगासिनो दंमोन ओमफ्राय आंनाव फन हरबाय माया ओमफ्राय रायज्लायबाय गावजोंबो रायज्लायबाय गावथ' गाबना रायज्लायला लाजिनानैनो रायजाबायबो नालाय आंजों माने न'आवबो लारु जानानै थांखादों बियो ओमफ्राय आरो बिसिनावबो जाहैबावबाय आरोना ओमफ्राय खमसे खमथ' खिनो ओंखारदों ओमफ्राय बिसिनाव लाजिबाय आंखौथ' होनदो बाबि आं खिनो ओंखारदों होननानै होनासै आंखौबो मा होनबावनो न'आव मानसिफ्रा ओरैबायदि मोजां दङ नैबे सासेया दहाय खिगुनानै फैखांबाय सेस थुखैजादों मोनायावनो आंजों साला रायजाबायबो ओमफ्राय नै सासेया नुदों जोंना बिराद मोजां मानसि दङ जोंनि न'आव नै आथिंबो नायजाला मोखां गन्थं अबस्था गाज्रिजोबसै सोर अननो गोसो जाबावनांगौ नोंसोरखौ हो बिदियाव होजाया माबायदियाव होजायो दे बुंलाय नै बेयावसो नोरै होनांसिगौ नोरै जाबेथ' लंथिं फंनैसो एकदम होगारनोहांबोरो बेखौ माइथो आखला गाज्रि बिसिना मोनसेबो सासेबो मोजां नङा सोर खर'खौ नों गाज्रि खालामजोबो बिसोर जाजोबसिगोन आंनि खर'खौ नायजालाबा नुवाखै नोङो जा मायाव जादों बे र' देखायगासिनो दङ जोंनिखौथ' मिन्थिखायो नैबेजों ओरै जन होननानै बेजों दै गबोयोना ओमफ्राय नै बेखौ बुरख्लाब फैजोब्बाय नालाय नै थारमाने बे सिङाव एन्जर थायो आरोना ओमफ्राय नालाय नै हैनि सिङाव बासा बुसा माबा माबि दंहैलाजोबो बेखौ एरख'बाय खुगाजों ओरै एरलाला जोब्बाय नायदो नै अबस्था गाज्रिजोबसै बिदियाव खर' गाज्रि जायाबा माबायदियाव खर' गाज्रि जायो दे मानसिया ना लोगोफोर बिदियावनो आंना खर'आ माथाया एकदमबारे गाज्रि जोबखायोना सासेया खिगुनायनि रायजाखाबाय अलरेडि आरो सासेया मालाजों थांनानै बुरब्ला हैजोबखो सेस माने नायजाखाला आरोना ओमफ्राय दा बेखौ थुखैजाथावो ना मा जाथावो आरोना बुंनोनो हाला होनबाखै माबायदि होनो बिदाया होनदों आरो गैला सनालि मोना गाबोन स्कुलाव मारै मोखां दिन्थिहरनो नोंखौ दा लावथिंसो बुगोन होनबावबाय बिदाखौ मा होनबावनो खर' गाज्रि जाजोबसिगोन आरोना आं नांखायाबो नोंखौहाय थांनो थायो नोङो मिथिबाय आं अनखायाबो नोंखौहाय मिथिबाय थङालि अनखाया नोंखौ आङो अनखाया ना अननांगौ अननाङा हा थङालि खिगुग्रा मानसिखौ अनो नामा अनखायाना हा थङालि थङालि buah mana dimilai jumin mana dimilai mana jatuh mana ini jatuh 1 2 3 lihat deh abai hongle haguri lagi suka model lah mau dikalamde dan berade kenai juga kan logoफोरनो गाबोन माबानो सिरिनानो ओमफ्राय रायसननोबो निफुननोबो आरो बेलाय माबानो ले बे माने नोंसिनि सुरा मामि मा नाम होनोमोनथाय सुरा मामि नोंनिया स' दिनैनि ब्लगा बिदिनो थांबाय माने गोदाव सोराव थांबाय दिनै माने जेरावबो थांनाय जेबो गैयाना ओमफ्राय जेबो कन्टेन्ट गैया फुंनिफ्रायनो मा खालामनो मा मानो ओमफ्राय बिदिनो थांबाय आरोना दिनैनि दिना स' माने जानला मानलाखौ शेयार खालामदों मा बेलाय लेथ्रा बेथ्रा मा बिदि शेयार खालाम बिदि दा सानसै आरोना ओमफ्रायो दख'ना गाननिखौबो दा होनसै दिनै आङोथ' फुं मर्निंनिफ्राय नुखादों आं दख'ना गानदोंमोन ओमफ्राय दायो बेलासिबाय मोनाबायबो ना ओमफ्राय गरमथार औ ओमफ्राय दायो माने आङो नाइटि गाननानै थाबाय आरोना स' गरमबो ना स' दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबसै आङो ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लग लाबोगोन आरोना आङो नेक्स्ट आपडेट लाबोगोन ओमफ्राय सनालिया रागा जोंदों खोन्थानायनि थाखाय लोगो जालानो आरो फैलाय देखायना लासिंसि सनालि थारमानि भिडिअआव आंखौ खोन्थाबा लोगो जाया आङो होननानै रागा जोंगासिनो आरोना गाज्रि सनालिया फैलाय
लाजिबाय स' बिदिब्ला लोगोफोर बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार